हेलो लोगोफोर बरायबाय बड'जबिनफो इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा टेटनि बागै जायफ्रानोखि टेट क्वालिफाइड जाबाय बेनि सायाव डिटेल्सखौ लाबावदों फिन खनसेबाव नटिसनि गेजेरजों जे नोंथांमोना गोनो गोथो जादों जानांगौ जे नोंथांमोना सोर खालामनो हागोन बेनिफ्राय पस्टआ बेसेबां थागोन एलपि स्कुल इउपि स्कुलाव बेनि सायाव डिसकास खालामगोन लिंकआ दिनै एक्टिभ जागोन नोंथांमोना खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअ फैगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै खालामनो हायो दा जों बेयाव माखासे अफिसियेल नटिसनि गेजेरजों जों डिसकास खालामगोन जे नोंथांमोननि पार्सेन्ट बेनिफ्राय डिप्ल'मा मा नांगौ मा नाङा बेनिफ्राय BTC नि साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4आ फैनो गोनाङा जाहैबाय 3000 बेबायदि मिडियानि गेजेरजोंहाय बिथांमोना एनाउन्समेन्ट होगासिनो दङ आसा खालामो थाबैनो फैथों जेरै दा एलपि स्कुल एमइ स्कुलाव साख्रि फैनाय बादि दा बेनि पस्टआ 2800 नि खाथियाव दं होनना बुंदों नाथाय दायो डिटेल्सआ ओंखारथ'वाखै नाथाय मोनसे टेन्टेटिभलि बुंदों जे 2800 पस्टआ बोथ साइड एलपि स्कुल आरो इउपि स्कुल लानानै स' आसा खालामो बे थाबैनो ओंखारथों जेब्ला अनलाइन एप्लाइ लिंकआ जायो स' नोंथांमोना दिनै खालामदो एन्ड बेनिफ्राय नटिस फैयोबा फिन खनसेबाव नायगोन दा जोङो बे नटिसखौ नायग्रोनोसै बे नटिसखौ बिथांमोना पाब्लिश खालामदोंमोन जे हायेननि रादाब निउस पेपाराव बेखायनो नोंथांमोना थांनानै डिटेल्सखौ नायहैबानो जाबाय आपडेट मोनबाय थानो दा जोङो बेयाव 14,000 निफ्राय 70,000 सेलारि मोननो हागोन एलपि स्कुलाव इउपि स्कुलाव जुदि नोंथाङा साख्रि मोनोबा स' भेकेन्सिया नाम्बार अफ भेकेन्सिस हेज बिन एप्रुभ बाय दि फाइनेन्स SIU होनना बुंखादों जेला स' बे थाबैनो ओंखारसिगोन भेकेन्सिया दा जास्ट एप्लाइ खालामनो होग्रोबाय नोंथांमोना लिंकआव फैनानै खालामनो हासिगोन लिंकआ दङ डिसक्रिपसनाव स' बिनिफ्राय बेयाव पास खालामनोबा नोंथांमोना ओरैबायदि सेलेक्सन प्रसेसजों थांनांगोन जे नोंथांमोना मेरिट बेसिसआव साख्रि मोनहैगोन दा बेयाव मोननोबा नोंथांमोना आसाम टेट सि टेट बा BTC टेट क्वालिफाइड जानांगोन होमबासो एप्लाइ खालामनो हागोन बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम मोनसे गाइडलाइन्स दङ जुदि चिल्ड्रेना एबा गथ'फ्रा सानैनि बाराबा नोंथांमोना बेयाव नट इलिजिबल जागोन स' बे मोनसे आसामनि मोनसे गाइडलाइन्स थ' बेखौ नोंथांमोना नायदो लास्ट डेटआ 2 फेब्रुवारिसिम थागोन बे जाबाय नोंथांमोननि BTC नि साख्रि टेटनि क्वालिफाइड जानायफोरनि सायाव बेनिफ्राय जायफ्रा टेट क्वालिफाइड नङा नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जानाय नङा एन्ड बेनिफ्राय एलपि स्कुलाव दानिया नोंथांमोना नांगौ जे माखासे डिप्ल'मा टेट क्वालिफाइड जानाय जुदि रेगुलार साख्रियाव एप्लाइ खालामनोबा स' बेखौ नोंथांमोना मिथिना लादो एन्ड बेनिफ्राय केन्डिडेटआ जाहाथे मोजां एप्लाइ खालामो सेलेक्सन प्रसेसआव जाहाथे थालाङा बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जाहाथे मोजां होयो दा बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामगोननो बेनो जाबाय डिजिलकारनि थ्रुयै खालामगोन बेखायनो जाहाथे मोजां नोंथांमोना खालामो एन्ड फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि थाखाय नोंथांमोना VO अफिसनि बेक अफिसाव नोंथांमोना थांनानै भेरिफिकेसन खालामजानांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन आरो बेनि एगेन्स्टआव नोंथांमोननि मेरिट बेसिसआव साख्रिखौ नोंथांमोननो होनो हागोन बा बिथांमोना बैसागुनि सिगां होनो हागौ बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां एप्लाइखौ खालामो गोरोन्थि खालामनाङा दा बेनिफ्राय फैबाय दानिया क्राइटेरिया दा HS पास खालामनांगोन एलपि स्कुलाव नोंथांमोना जुदि साख्रि मावनोबा टिचार हिसाबै साख्रि मावनोबा फोरोंगिरि मावनोबा नाथाय मोनसे बाथ्रा गोबां गोनो गोथो जागासिनो दं एलपि स्कुलाव जोंनि STआव 50% नांगौ नामा स' बेवहाय नोंथांमोना 50% मोनदों बाट जोंनि सिगांनि गभर्नमेन्ट नर्म्सआवहाय 45%आ एलपि स्कुलाव टिचार जानो हायोमोन दा गभर्नमेन्टआ माबायदि सिस्टेम खालामदों बेखौ बुंनो हाथ'वा जेब्ला BTC नि अफिसियेल साइडआव फैबावगोन अफिसियेल नटिसआ अब्ला मिथिगोन नाथाय ओभारअल जेनेरेल हिसाबै 50% बेयाव लादों नाथाय जोंनि गभर्नमेन्ट नर्म्स बादिब्ला 45% आव एलपि स्कुलाव साख्रि मावनो हायो देन बेनिफ्राय मार्किं बा वेटेजआ बेखौ नायदो नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय मोनसे डिप्ल'माखौ बोखारबाय बेनो जाबाय B.Ed स' गोबां सोंदोंमोन जे B.Edनि नटिसआ मा जाखो होननानै स' जायफ्रा आसाम टेट पास जाबाय सेन्ट्रेल टेट पास जाबाय बा BTC टेट पास जाबाय नोंथांमोना ओरैबायदि बेयाव मोनसे कन्डिसन खालामदों जे जायफ्रा B.Ed दङ स' जायफ्रा B.Ed दङ बिथांमोना दायो एलपि स्कुलाव एप्लाइ खालामनो हायो खालामबाय नाथाय सिगांनियाव हायोमोन दायो बेयाव बोखारनाय जाबाय बेखौहाय बिथांमोना बेनिफ्राय बोखारबाय दा बेयाव डिप्ल'मा नांगौ DLED बेनिफ्राय B.Ed दङ बेनिफ्राय स्पेसियेल इडुकेसन दङ स' बे मोनथामखौ होदों सेक्टराहाय जुदि बेनिफ्राय दङबा नोंथांमोन हागोन B.Ed गोनांफ्रा एलपि स्कुलाव हानाय नंला स' बे जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स एन्ड बेनिफ्राय स्केल फैया सेमान दङ एलपि स्कुलजोंहाय बेनिफ्राय इउपि स्कुलजों दाना फैबाय इम्परटेन्स आपडेटआ बेनो डकुमेन्ट्सनि सायाव BTC रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट फ्रम दि कनसार्न अथरिटि बेनो जाबाय BCDC चेयारमेननिफ्राय नोंथांमोना गांसे सार्टिफिकेट लाना फैनांगोन जे नोंथाङा BCDCनि ओनसोलाव दङ होननानै जे नोंथाङा BTCनि थागिबि होननानै बिथांमोना मोनसे प्रुफ हिसाबै सार्टिफिकेट हरो बेखौ नोंथांमोना मोननोबा गावनि एड्रेस प्रुफ लानानै जाहाथे नोंथांमोना BCDC चेयारमेननिफ्राय जाहाथे लाना फैयो दा बेनो नोंथांमोना जेबो गोनो गोथो दाजासै जे BTC रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट होनोबा BCDC चेयारमेननिफ्राय नोंथांमोना लाना फैनांगोन आरो बेनो एक्सेप्ट जागोन बाखि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जाहाथे नांगौखौहाय आपल'ड खालामो आरो एप्लाइ खालामनायाव जाहाथे रल नाम्बारखौ जाहाथे मोजां होयो गासिबो ट्रेक जागोन आरो खनसेल' एप्लाइ खालामनो हागोन डाबल एप्लाइ खालामनो हानाय नङा दा जोङो फैबाय एमइ सेक्सनाव जुदि नोंथांमोना साइन्सआव खालामनोबा नोंथांमोना साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन एबा BSc खालामनांगोन बेनिफ्राय टेट क्वालिफाइड जाथारनांगोन बेनिफ्राय 80% डिप्ल'मानिफ्राय बेयाव लानाय जागोन बाखि 5 दङ बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय B.Edआनो जा DLEDआनो जा नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन एन्ड आर्ट्स साइन्स गासिबो एखे बेनिफ्राय दाना फैबाय हिन्दीयावबो नोंथांमोनाहाय हिन्दीनिफ्राय नोंथांमोना साबजेक्ट थानाय जानांगोन होमबासो बे पस्टआव हागोन HS पास खालामनानै डिग्री पास खालामनानै हिन्दीया साबजेक्ट थानाय जाथारनांगोन रिकगनाइज इउनिभार्सिटि गभर्नमेन्टनिफ्राय अब्लासो नोंथांमोना बेयाव
हागोन दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स बेनिफ्राय नोंथांमोनाबो सार्टिफिकेटआ गासैबो सेम जाहाथे नोंथांमोना मोजां खालामो एन्ड बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ लाजोबदो एन्ड एप्लाइखौ खालामदो दिनैनिफ्राय एक्टिभ जासिगोन लास्ट डेटआ 2 फेब्रुवारि